कामनि बागै थानाव फायना नाखामर जों दिनै थाना फायमोन नांमानि कारनखाय सिन परिबाराव कायसा बरक थै थांखा थैनायनि बुङो नामा अ थैनायनि बुमुं बिद्यापति देबरमा बुसाइनि बुमुं बिश्वजित देबरमा ओंखाय जों आबो बुसाइनो बुथारो हिनि सन्देह खायै जों थानाव मामला खायो दिनै सन्देह বলতে बबेहाय सन्देह सन्देह जों जे अ बुसाइ बिश्वजित देबरमा जवाब रिमाबाय गोथैनि अबस्थानो नुगै जों आबो कुनु इनको मिलि जागलिया ओंखायनो बबाहाय प्रमाण दं हिनै जोंनो बुइ सोंमानि सतेव जों साका गोथैनि लासनि उपराव उतै उनको ततरा सेबजाक माने बबाहाय उनको ततरा सेबजाक यासिन दाग दं मांखा ताइ बिति सारिमानि सुचिरिमानि किसा प्रुफ मांखा आबो जों आतिखाय सन्देह खायै आस्ते आस्ते ताइबो जों उनको बिसिंनि किसा कक अ बिथि थाइमारो बिथि सारिमारो किसा प्रमाण खायका ओंखाय आबो जों आतिखायनो किसा दिन समय नासिंगै जुक्ति बुद्धि खायै उलो सेसो जों किसा प्रमाण खायमानि बाय जों दाबो थानाव एफेर खायो मामला खायो मरके थानाव देखाय एकेबारे एसपि अफिस देखाय एसपि उनथानि एसपि थानि एसपि उनथानि 21 एखायबा जे नरक थाजिगा साबानि बुङै केस खालायगोन नरक जों बिश्वजित देबरमानि बुङै ताइ अरनानि बुङै केस अरनाखौ सब अरनाखाय दाबो बिश्वजितनि द्वितीय संसार बिनि तीन संसार ओंखा म तृतीय संसार जिखलायो बिनि कसारो कायसा द्वितीय संसार दं ओंखाय जेथा थैनाय आबानि बोख्रा जोख्लायो बरखाय प्रथम संसारनि ओंखाय ताबो जे नोंथाजिगा सागा थैगा बफुरु गथनां माने आबो 2022 10 तारिख आगस्ट थैमानि तारिख जरा कलगमा ताबो प्राय बिसि गायसा कासा नेखा तामनि बगै नरक कपन बाके पेंडिंं तनिबो आसाम सनरक और मामला बिरमुनि माखाय बिगा आबनि कारणखाय लेमानि कारणखाय एक रकम बुसारक नग करै उपयुक्त न आहाय पानो बायराव ताइमा साखाय कायजाक जाक बोरै बुसा बखाय बुसाय नग ओंखाय बुसारक बायबो जों इखौ म थैनायनि दिगे आसो हताचा कक लाम सालाय मालिया ओंखाय आस्ते आस्ते मा सालायका ओंखाय अजराव न ताइ कैसा थैमानि लग लगी बुसला नग करै ओंखाय जुक्ति प्रमोस करै आबनि बागैनो जों म गामनो खायनानि किसा लेखा ओंखाय जों आहायपानो आबनो बगै थाया म अननाय खायमानिबा जों प्रमाण रुतुगै प्रमाण खायै जों दाबो गोसोगोरा मामला जरा फायदों निर्मुंखा आनिबो म सिनि देबरमा मामला साबु खलाय मामला खायनायखाय थैनायनि बिबिन कलायो इको आनिखाय बखाजो बर्न खायो मामला पदपति देबरमा थानाय 20 तारिखआव जुन मासनि 20 तारिखआव आं गायसे कमप्लेन मानखा श्रीमती पद्मावती देबबर्मा पारा हंगांगाय लक्ष्मीचरण पारा नर्थ महारानीपुर कैसे कमप्लेन खायका एसपी वाइनि थानी आ कमप्लेन आनर सफायका आं थानाव घटना हंगा कैसा दिहाय थांनाय 2022 नि अगस्तनि 10 तारिखआव जे कमप्लेन खायनाय बिनि बाहाना जोब विद्यापति देबबर्मा बनो बरका दिनो फुङो फुंनि माने 5टा समाव बरक गोथैमानखा बिनि बिसनाव कलायजा गांगाय गोथैमान माने परे बुसाइसो बं आतिय सदन जतन मिलाय ना पारन बरक मिलाय आबन बरक अलरेडी दाह खालायबायका सावै बायका गोथै ओंखाय उलो बरक हायमांखाबो जे बनो बिथिसारि बुथा जाका हनै ओंखाय आबन तुयै बरक कासे कमप्लेन खायका आ कमप्लेन तो मेन एक्यूज बरक एलिगेशन खायका बुसाइ ताई अरुणा देबबर्माते अन्यते खरक ताम बरक दङ बनो विद्यापति देबबर्मान बिथिसारि बुथा थानि बंनि याक दङ हनै आरो बंनि एगेन्स्ट बरक कासे कमप्लेन खायका एसपी अफिसो ओंखाय एसपी आन थानाव रहका जेहेतु गतना आनि थानानि आन्दाराव माबागै ओंखा कमप्लेन मामानि परे आं केस रेजिस्टार खायका मुंगिया गामि पीएस केस नम्बर 12 सेक्शन ओंखाय 302 506 34 आईपीसी
hai case na jaka tabu hai case investigation choli tong Sir, 21 ni bung. একই সিম্পল মং আর তঙ্গ কমন হাইপা সালিয়া যে সামানিক বিশ্বজিৎ দেববর্মা যে বুড়ি থইনাই বিদ্যাপতি দেববর্মা বিনি বুঝাই না একিউজ মেন একিউজ তাই বিন লগিও তাই খরব বুড়ি দङ হাঙাবন বুমুং সালিয়া আবো চিনি ইনভেস্টিগেশন सोंनाय आबो